आथिखालाव बिसायख'थिनि थासारि बे बिसायख'थिनि थासारियाव आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोबां रोखोमनि बाथ्रा बुंनायफोरखौ जों नुबाय थादों। बिनि थाखायनो स्पेसियेलि जोङो कास्टम बसुमतारी जाय BPFनि दैदेनगिरि बिथाङा गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बाथ्रा बुंदों। मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायावबो गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनि सायाव जों माखासे खेंफोरथि होनो थाखाय नोंथांमोनखौ हांख्रायदों, रायजो राजाफोरखौ अबगत खालामनो थाखाय। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि नीति आदर्शखौ बिथाङा जोगारनानै थांनाय सासे सुबुं आरो बिथाङा दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ खुनु बेबादि सोंखारिनाय एबा क्रिटिसाइज खालामनायनि जेबो अधिकार गैया होननानै आं सानो। दा बिथाङा BPFनि सासे किंमेकार बादि गावखौनो साननानै लानायखौ जों नुनो मोनदों। जों मिथिया गाबोन समफोर BPFनिफ्राय बिथाङा किक आउट खालामजाबा बबे जायगायाव थागोन बेखौ जों साननोनो हाया। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो होखारजादोंमोन, मानि थाखाय बिथांखौ एक्सपेल खालामनांगौ जादों, बे गासै बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुङाखै बा सोराङाव लाबोआखै। बिथांनि पार्सनेलिटि, बिथांनि फिउचारखौ नायनानै बा जोङो हिउमेनिटी ग्राउन्डआव बे बाथ्राखौ साननानै बिथांनि इन डिटेल बाथ्राफोरखौ बुंनाय जायाखै। दा गोनां जायोबा बिथांनि गासै बाथ्राफोरखौ जों बुंनो गोनां जागोन। बिथाङा बिराद हारि अनफावरि बायदि माखासे बाथ्राफोरखौ, हारि अनसुला बायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ जों नुबाय थायो। दा दरं उदालगुरि बियाबनि NDAनि बिजाथिखौ जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो माखासे जातीय इसुफोरखौ जोङो आदाय खालामनो थाखाय NDAनि बिजाथिखौ जोङो सापर्ट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा रायजो राजाफोरखौ खावलायदों। दा बे बिथिङाव बिथाङा गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि फारसे बेबादि बाथ्रा सानला, बेबादिनो गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों। दा बे बिथिङाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बा रायजो राजाफ्रा बुजिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा हारियाव बबे समाव गोनांथि जानाय समाव गावनो मोनसे डिसिसनजों सोलियो आरो हारियाव खहा जानाय खुनु बेबायदि डिसिसन दिनैसिम लाबोफेराखै। दा बेखायनो बे बिथिङाव कास्टम बसुमतारी बिथाङा खुनु बाथ्रा बुंनायनि माने मोन्थाय गैया होननानै जों सानो आरो बिथांखौ जों खावलायो राजनिति बिथिङाव बिथाङा सोरखौ मा बुङो बेनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गावनि हान्जानि एबा गावनि मुलाम्फानि थाखाय एबसुखौ सोंखारिनाय बा एबसुखौ क्रिटिसाइज खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै जों बिथांखौ माने हुमखि होयो। जोङो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि इन्ट्रेस्टआव इसु माखासे पेन्डिं दासिमबो जोंनि हारिनि गेजेराव इसुसफोर दं, गोबां इसुसफोर। दा बे गासै बिथिंखौ लानानै जोङो NDAखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सापर्ट खालामदों। दा बेबायदियै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा, माखासे पेन्डिं जानाय इसुसफोर जेरै कार्बि आंलंनि ST हिल्सनि इसु आरो जोंनि बिटिआर सिमा बारायनाय, बेजों लोगोसे गोबां अनुस्थान प्रतिष्ठान बेखौ माने खम समनि गेजेराव जोङो मोनफुंनांगौनि थाखाय एबा आदाय खालामनांगौनि थाखाय जोङो NDAनि बिजाथि जेरै क'क्राझार लकसभा समस्तियाव जयन्त बसुमतारीखौ आरो दरं उदालगुरियाव दिलीप सयखियाखौ बेयाव सापर्ट खालामनायखौ जोङो क्लियारलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजाफोरनो फोरमायदों। कास्टम बसुमतारी बिथाङा
हारि सिबिनायनि बाथ्राखौ जुदि बिराद माने सानोबा मोनसे समाव बिथाङा एजेपि मोनसे राजखान्थि हान्जायाव बाहागो लादोंमोन बा जয়েन जादोंमोन। दा जे हान्जायाव बा जे पलिटिकेल पार्टियाव बर' हारिनि जेबो इस्युआनो गैयामोन अब्ला बिथाङा बबे साननाय हनायजों बियो बे हान्जायाव हाबदोंमोन बे बाथ्राखौबो जोङो एसे आसरित नाङो। आरो बिनि अनगायैबो आथिखालाव जे बिपिएफ हान्जाया बिथांमोननि हान्जाया मोनसे गिलु फालु मोनसे माने 6टा कमिउनिटिसनो एसटि होनायनि जे बाथ्राफोरखौ दायो बुंबाय थादों आरो बिथांमोना देरहालाङोबा बे खामानिखौ मावनायनि जिहेतु बाथ्रा बुंदों। एफा हारि अनसुलाबा हारिनि सायाव एथ' सिन्था गोनांबा बे हारियाव खहा जानो थांनाय मोनसे जे इस्यु 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायनि बाथ्रा बुंनाय बिनि सायाव मानो बिथाङा जेबो बाथ्रा दिखाङाखै एबा बेखौ मानो जेबो अबजेक्सन खालामाखै। दा बेखायनो जों सानो बिथाङा जेराव माने गावहा बेनिफिट जायो गावहा लाब जागोन बेबायदि बिथिङाव हारियाव खहा जानाय बा हारियाव लाब जानाय बेजों बाथ्रा गैया बादिसो जों मोनो। बेखायनो बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ एबा बेबादि बाथ्रा बुंनायखौ बन्द खालामनांगौ। जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा हाबा मावदोंमोन बे समाव जों बयबो बिथांखौ रेसपेक्ट खालामोमोन आरो बे समाव बिपिएफनि हेंथायै बिपिएफनि कारापसन दुर्नीति बायदिसिना बाथ्राखौ लानानै खोथा बुंबोनानै बिपिएफनि हेंथायै भट बिदोंमोन आरो दा बिथाङा बिपिएफनि जानानैनो माने बिपिएफनि थाखायनो भट बिफिनदों। दा बिथांखौ गावनि आथिङाव माने रुवाजों दाननानै लानाय बादि जोङो मोनो। बेखायनो बे फारसेबो बिथांनि सायाव जोङो एसे आसरित बिथांखौ नाङो आरोखि आसरित मोनो।